आंनि लोगोफोर आरो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबो जिउजों आङो खुलुमनाय जासियो। दानो नोंथांमोना आङो मोनसे सिनारि आं खोन्थानो लुबैदों। नै बैखौ बै मोनसे जाहैबाय कम्पानि बियो। बै नायनो हागोन नोंथांमोना मोजां मोजां सिनारि दङ। बैयो नायनो हागोन। बै हाजो हालाबो दङ ओरै जोबोद मोजां मोजां नायनो मोजांथार आरो एकदम बेफोरखौ नायोब्लाथाय एकदम माने नायगोमानानै माने मा होनो गोग्लैलायगोन आरो बेबायदि मोजाङानो मोजां। दा बेनिखायनो माने नोंथांमोना मा होननानै बुङो बेनिखायनो नोंथांमोना कमेन्ट लाइक शेयार खालामनो दाबावसै खालामनानै होदो। बिथांनाबो मोनसे चेनेल दङ जेरेन हाज'वारि बिथांनिखौबो खालामनानै होदो। नोंथांमोननि सापर्टआवनो चेनेला देरलांगोन एबा साक्सेस जालांगोन। रावबोथ' माने होआब्लाथ' रावबोथ' साक्सेस जानो हाया नालाय। गिदिर गिदिर चेनेलानो जा फिसायानो जा माने फिसायाबोथ' नोंथांमोननि सापर्टआवसो बिसोरबोथ' देरलांदोंना। नोंथांमोना सापर्ट होनायजोंसो बिसोरबो फिसा चेनेला गिदिर जालांदों। बेनिखायनो नोंथांमोना जोंखौबो हेफाजाब खालामदो। बिदिब्ला अब्ला जों सिनारिखौ जों खोन्थानोसै। ओरैहाय नायजेन दिनै जोङो थाबाय जोङो खोन्थानि। ओरैहाय नैबे जाहैबाय मोनसे जोङो टाइम पास जोङो बेरायनाय मोनसे लामा आरो जेन'बा लामा होननानै बुंब्लाथ' मोनसे जोबोद एकदम नायनो मोजां आरो सिनारिफ्रा जोबोद माने नायनो मोजां एकदम माने थायोब्ला जेनेबा गोसोआव जेनेबा बेयाव बेरायगालाङोबाथ' एकदम मा होनो माने ओंखामफोरखौबो जानो बावगारलायगोन आरो जेरै सेंग्रा सिख्ला गोसोथोलायोब्ला गोदै रायलायोब्ला माने ओंखाम जानो मिथिलायलाया माने बिसोरनि रायलायनायजों गोदै माने आंबो गोसोथोयोमोन। आंनाबो माने गोसोथोनाय समाव गोसोथोनाय बिथिंफ्राव एबा बै समाव थानाय समावहाय आंबो माबायदि सिख्लाजों रायलायनायमोन आंबो मिथिगौ। माने रायलायनायखौ माने मिथिनायखायसो आङो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों खिन्थानो हादों। जायफ्रा माने लाभ मेरिज जाना थांबाय बेवहाय मिथिगौ आरो बयबो मिथिगौ माने सेंग्रा सिख्ला माने गोसोथोनाय बायदि आरो माने बे जायगायावहाय माने बावगारनाय बायदि माने गावनि दुखु दाहा गावनि साननाय ओंखाम जानो मिथियै दा बेफोर गासिबो दा बेनिखायनो बिथांनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। जिरेन हाज'वारि बिथांनि चेनेलनि मुङा।